हाय फ्रेंड्स, आंनि मुङा थमास ब्रह्म। दिनै आं नोंसोरनो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। सिगाङाव नोंसोरो आंनि भिडिअखौ नायनानै गोबां लाइक खालामदों आरो शेयार खालामदों। दा बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर बावो। दा आङो सिगाङाव मोनसे भिडिअ खालामदोंमोन। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो टेम्पारेचार कन्ट्रलारनि हेफाजाबै माबोरै दाउदैनिफ्राय दाउसा फिसाखौ बरनो। दा आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनो फोरमायगोन टेम्पारेचार कन्ट्रलार फांखा आरो इलेक्ट्रिक बाल्बखौ माबोरैहाय फिक्स खालामो, माबोरै जइन खालामो। दा बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनो फारि फारि दिन्थिलांगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायलां, जाहाथे मोनसेबो थालाङा। लोगोसे बे भिडिअखौ लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि थमास ब्रह्म इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। फैदो बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। नैबेनो जाहैबाय टेम्पारेचार कन्ट्रलार डिभाइस। दा आं नोंसोरनो बेखौ बोरैहाय कानेक्सन खालामो खोन्थालांगोन। बेनि हेफाजाबै जोङो दाउदैखौ दाउ बिमा गैयालासिनो फिसा ओंखारहोनो हायो। दा बेखौ बोरै कानेक्सन खालामो आं नोंसोरनो फारि फारि बे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। फैदो बिदिब्ला जागायनोसै। दा बिनि गेजेराव नैबे जाहैबाय बे दोंनै थारा गोजा आरो गोसोमा जाबाय इनपुट, आरो नैबे जाबाय गोमो आरो गोसोमा जाबाय आउटपुट। आरो नैबे जाहैबाय टेम्पारेचार मेजारमेन्ट डिभाइस। नैबेखौ जोङो दाउदैजों लोगोसे दोनफानांगौ सिङावहाय। ओमफ्राय नैबे जाहैबाय जों बेखौहाय थोंजोङै जोङो कारेन्टजों जइन खालामनांगौ। ओमफ्राय नैबेखौ जोङो इलेक्ट्रिक बाल्बजों जइन खालामनांगौ। ओमफ्राय नैबेखौ जोङो बाहेरायाव दोनबाबो जायो बियो। नैबे जाबाय फेन, फांखा। दा बेखौ जोङो दाउदैनि खाथियाव दोनफानांगौ। साइडआव जों खानानै दोननांगौ बेखौ, जाहाथे दाउदैनाव फांखाया बिनि बारा नांहैयो। दा नैबे फांखाया जाबाय 12 भल्ट डाइरेक्ट कारेन्ट बियो आजावनो हायो। ओमफ्राय जों नैबे फांखानि नैबे दोंनै थारखौ जों थोंजोङै जोङो कारेन्टजों जइन खालामनांगौ। बियो 24 घन्टा गिदिंबाय थानांगौ बियो। दा बेखौ नैबे फांखाखौ जोङो नैबे टेम्पारेचार कन्ट्रलारजों कानेक्सन खालामनाङा। बाव खालि जोङो बाहाय खालि जोङो इलेक्ट्रिक बाल्बखौल' जइन खालामो, नैबे दोंनै थारनि गेजेरजों। नैबेहाय जोङो डाइरेक्ट कारेन्टखौ जइन खालामगोन, कानेक्सन खालामगोन कारेन्टजों। ओमफ्राय नैबेखौ जोङो इलेक्ट्रिक बाल्बजों जइन खालामगोन। फैदो बिदिब्ला जोङो जइन खालामनायखौ देखायनोसै नोंसोरनो। नैबेखौथ' बयबो मिथिखागौ, बे जाबाय चाइनिस बाल्ब। बेखौहाय जोङो हल्डारजों जइन खालामना लादो। जोङो बेखौहाय नैबे गोमो आरो गोसोम थारजों खनसेनो जइन खालामनांगौ। ओमफ्राय नैबेखौथ' मिथिखाबाय, बेखौ जोङो डाइरेक्ट कारेन्टजों जों जइन खालामनांगौ। ओमफ्राय नैबे इलेक्ट्रिक बाल्बखौ जोङो नैबे गोमोजों आरो गोसोमजों जइन खालामनानै बेखौ दाउदैनि सिङाव दोनहरनांगौ। बेखौ जेरावखि दोना नोंनि गोसो बायदि बियो। बेखौथ' मिथिखागौ, बे जाबाय थार्मकलनि बाक्सु, जायखौ जोङो सालारनि ना लानानै फैयो। बे बाक्सुआ सालारनि ना लाबोयो। दा बेवहायनो जोङो बेखौ बे टेम्पारेचार कन्ट्रलारफोरखौ जों जइन खालामनानै बे सिङावनो दाउदैखौ दोनगोन। दा बेखौ बोरै खालामो आं नोंसोरनो खोन्थालांसै। दा गिबियाव जों नैबेखौ बाव खाथाबना लाग्रोनांगोन। नैबे दुरुं खालामबाय आङो। दा दुरुंखौ बाव थुफ्लंनानै सिङाव खाथाबना लाग्रोनांगोन जों सिगाङाव। ओमफ्राय खाथाबखांनायनि उनाव जों जइन खालामगोन। गिबियाव जों बेखौ थुफ्लंना लाग्रोसै, थार्मकलखौ जेरावखि जाया थुफ्लंना ला। थुफ्लंसै ग्रोब, जोङो मिडियामजों थुफ्लंबाय, बेखौ थुफ्लंबाय। उनाव बिथिंबो जोङो थुफ्लंबावसै। दा बिदि जों दोनगोन। दा बिदि दोननानै जों मा खालामगोन, लाइटखौ नैबेहाय जों ओरै खानानै दोनगोन। बिदि दिन्दां खालामनानै दोनगोन लाइटखौहाय। बेबायदि रोखोमै दोननो हागोन, बिदि दोननांगौ। दा बेखौ जों बानायखांबाय। उनावहाय जों मा खालामगोन, जों फांखाखौ कानेक्सन खालामबावगोन, फांखाखौ जों बाव जइन होबावगोन। दा लाइटआ बिदिनो थाबाय। नङाबा जों बेखौ फोजौनोबो हायो एबा गाहायबो खालामनो हायो, नोंसिनि गोसो बायदि। दा बेबायदि दोनबाबो जागोन बियो। दा बिनिफ्राय नाथाय लाइटआ गोसोआव ला, नैबे लाइटआ नाथाय बेयो चाइनिस बेबायदि बाल्बसो जाथारनांगोन। बे एलइडि बाल्बआ बेयाव जाया बेयो, मानो होनोबा एलइडिआव बिदुं ओंखारा। दा नैबे लाइट जोंनायनि गेजेरजों बिदुं ओंखारो। दा बेबायदि लाइटखौनो जोङो बाहायनांगौ जायो आरो। दा जों मा खालामगोन, बे फांखाखौ जोङो बाहाय जइन खालामगोन। दा आं मानो नैबेखौ थुफ्लंदों, जाहाथे आं बेजोंहाय नैबे थारखौ बरननो हायो। थारखौ बेजों बरनसै जोङो बेखौहाय। बिदि थुफ्लंनानै थारखौ जों बेजोंहाय बरनगोन। बे फांखाखौ जोङो बिनि सिङावहाय बेखौ जोङो बाहाय थार्मकलनि गोजौआवहाय दोनगोन। जों फांखाखौ बाहाय मिडियामनि बेजों समान लिमिटआव जोङो फांखाखौ बेबायदि रोखोमै दोनगोन। दा बिनि उनाव जों नैबे गुनानि हेफाजाबै फांखाखौ एसे फिक्स खालामगोन, जाहाथे बे एसे गाहायथिं बिदि गंनाय जायो। नङाब्ला ओरै गोजौ जायोब्लाथ' दाउदैनाव नांनाय नङा बारा। दा बेनिखायनो जों एसे गाहाय खालामगोन, जाहाथे फांखानि बारा दाउदैयाव नाङो। अब्ला जों बेखौहाय बेबायदि थुफ्लंसै।
एबार नोंसोरो गुनाजों नङाब्ला दुरुंजोंबो खाबथानो हागोन नोंसोर माबायदि मोजां मोनो एबार जाबाय बेबायदि एसे गंसोनाय जाहाथे बे फांखाया दावदैनाव नाङो फांखानि बारा दावदैनाव नाङो जों बेबायदि एसे गाहायथिं जानाय खालामनांगोन बे गासिबो फांखा नैबे टेम्पारेचार कन्ट्रलार ओमफ्राय नैबे इलेक्ट्रिक बाला गासिबो फिक्स जाजोब्बाय दा जोंना मोनसेल' खामानिल'सै बे खामानिया जाहैबाय जोङो बेखौहाय कारेन्टजों जोङो कानेक्सन खालामनांगौ दा फैदो बिदिब्ला जों कारेन्टजों माबोरैहाय कानेक्सन खालामनो नोंसोरनो खोन्थालांबावसै नैबे थारखौ जों बाव जइन खालामबाय बिदि जइन खालामबाय दा जइन खालामनायनि उनाव बेखौ जोङो ब्लेक टिकजों फाननानै लाग्रोदो फानलादो जाहाथे बिसोर मोननैजों नांजाबलायबाथ' बियो गाज्रि जागोन ओमफ्राय नैबेखौ जों दा डाइरेक्टहाय जोङो बै कारेन्ट बर्डआवहाय जोङो सोबानो जाबाय आरो बेखौ दानिया जोङो नैबे फांखाखौबो जोङो जरायदेरबावसै दा बेखौ जइन होनायनि सिगां जों मोनसे खोथा मिथिना लाग्रोनांगोन दा नैबे फांखाया बियो 12 भल्ट मोब्लिब दाहारल' बियो आजावनो हायो दा बेनिखायनो जों बेखौहाय डाइरेक्ट जों कारेन्टजों जइन खालामबा बियो फांखाया गाज्रि जागोन दा बेनिखायनो जोङो मोनसे खामानि मावनांगौ बेनो जाहैबाय नैबे मबाइल चार्जार किपेड मबाइलनि चार्जार बियो ओरैबायदि चार्जार बियो माने बिबो 12 भल्टल' मोब्लिब साप्लाइ खालामखायो बियो 12 भल्टल' बे कारेन्ट साप्लाइ खालामो दा बेखौ जोङो बायनानै लायनानै नै बिदि हास'नानै जों बेखौ नैबे थार दोंनैजों बेजों जइन खालामनांगौ जुदि जों बेखौ डाइरेक्ट कारेन्टजों जइन खालामबा बे नैबे फांखाया गाज्रि जागोन मानो होनोब्ला जोंनि न'नि कारेन्टआ 220 भल्ट थाखाथि फारागनि मोब्लिब दाहार बोहैयो दा बेजों बे फांखाया गाज्रि जायो दानिया बेखौ जरायनानै लानोसै बेजोंहाय गोजाजों गोजा दानिया जोंना जइन खालामनाय जाजोब्बाय दा बेखौ जों कारेन्टनि प्लाटआव डाइरेक्ट सोयोबानो जोंनि खामानिया जाबाय आरो जों बाहाय दावदैखौ दोनबानो जाबाय दानिया बेखौ सुइचखौ बेबायदि अन होबाय दा अन होनाय लोगो लोगो बे लाइटआ जोंबाय दा बिनि उनाव मोनसे गोनां खामानिया बेनोबाव दानिया जोंना बियो गासिबो फिक्स जाजोब्बाय दाना जों गाहाय मोनसे खामानि मावनांगौ जायो बे खामानिया जाबाय जोङो दावदैनि टेम्पारेचारखौ फिक्स लाखिनांगौ दा बेनो जाबाय गाहायाव दङ 36 डिग्री सेलसियास ओमफ्राय गोजौआव जोङो 37.6 डिग्री सेलसियासनि गेजेराव जेब्ला जोङो लाइटआ सिङाव जोंनानै जेब्ला बियो 37.6 डिग्री सेलसियास मोनहैगोन अब्ला बे लाइटआ हारसिंनो गोमोरगोन ओमफ्राय फांखानि जाउनाव दावदैया गुसु जानानै खमायनानै टेम्पारेचार खमायनानै जेब्ला बे 36 डिग्री सेलसियास मोनहैफिनगोन अब्ला हारसिंनो लाइटआ जोंखांगोन आरो जोंनानै जेब्ला बियो 37.6 डिग्री सेलसियास मोनहैफिनगोन अब्ला लाइटआ गोमोरलायगोन दा बेबायदिनो गोमोरलाय अन जालाय जाबाय थागोन दा बिनि हेफाजाबैनो जोङो 20 डेजनि गेजेराव जोङो दावदैनिफ्राय दाउसा फिसाखौ मोननो हागोन दा बेखौ बोरै फिक्स खालामो आं नोंसोर खोन्थानोसै नैबे जाबाय आप नैबे जाबाय डाउन दा बेखौ जों बिदि सेरनानै फिक्स खालामनो हायो दा गावगाबागाव सेरनानै बेखौ फिक्स खालामदो दा बिनि फिक्स खालामनाय लिमिटआ जाहैबाय टेम्पारेचारा जाहैबाय गाहायाव 36 डिग्री सेलसियास ओमफ्राय गोजौआव 37.6 डिग्री सेलसियास एबा गोजौआव जोङो 37.6 डिग्री सेलसियासनि गोजौआवबो जायो जों मेक्सिमाम जोङो 30 डिग्री सेलसियाससिम गोजौआव लाखिनो हायो टेम्पारेचारखौ नाथाय गाहायाव जोङो 36नि गाहायसिनाव जों दोननो मोननाय नङा दा नैबे दावदैखौनो थार्मकलनि सिङाव सोनोसै बे दावदैया जाबाय दाउ कयलारनि दावदै दा गासिबो फिक्स जाखांनायनि उनावहाय जोङो दावदैखौ बेबायदि बिनि सिङाव जोङो सोनानै होबाय दा दावदैखौ सोनायनि सिगां जों बिनि सिङाव जों मोनसे थयला एबा जोङो जि बनो हायो बिदि जि बनांगोन दा जिखौ बख'नानै बिनि सायाव दावदैखौ जोङो फारि जाबना होनांगोन आरो जोङो बेजों लोगोसे दावदैनि सिङाव जोङो मोनसे मुगायाव नङाबा जोङो खुरैफ्राव दै होफानांगौ दैखौ जों सोलायबाय थानाङा खनसे होनायानो जायो ओमफ्राय दावदैजों लोगोसे नैबे टेम्पारेचार कन्ट्रलारनि नैबे टेम्पारेचार मेजारमेन्ट डिभाइसखौ जोङो दावदैजों लोगोसे जोङो बेखौहाय दोनफानांगौ बेजों दावदैजों लोगोसे दोनफानांगौ जेरावखि दोना जायो बियो ओमफ्राय जोंना फांखायाबो गिदिंबाय दा फांखाया 24 घन्टा गिदिंबाय थागोन दहाय आं नोंसोरनो खोन्थादोंमोन फांखाखौ जोङो मबाइल चार्जारनि माबाजों जइन होदों दा बेखौ जोङो कारेन्टआव प्लाटआव सोबाय आरो मोनसे गोसोआव लाखिबावनांगौ बाथ्राया बेनो जों सानफ्रामबो दावदैखौ बेबायदि खननै खनथाम सानसेयाव बेलथायना होबाय थानांगोन बिदि बेलथायबा दावदैया गला जागोन एबा गाज्रि जागोन फारसेल' बिदुं मोननानै टेम्पारेचारखौ जोङो फिक्स खालामखाबाय दा बिनि उनाव जों मा खालामबाय बाक्सु उनावहाय जोङो खोबनानै दोनबानो जाबाय बिदि खोबनानै दोनदो बाक्सुखौ आरो गोसोआव लाबाव जों बाक्सुखौ बेबायदि गब्लं खालामनांगोन जाहाथे गेसआ ओंखारो आरो जोङो बेबायदिनो फिसा सारिगिदिं जों बेबायदि फिसा गब्लं खालामनांगोन जेब्ला दाउआ दैयो बे दैनाय समाव जोङो दावदैखौ मेक्सिमाम जोङो 15 दिन एबा 20 दिननि गेजेराव जोङो बेखौ गहोथारनांगोन नङाब्ला बिनि बारोबाथाय दावदैयाव थानाय जिबख्रिया थैगोन मानो होनोबा दावदैयाव
दाउदैयाव से जिबख्रि थायो बे से जिबख्रिया मा जागोन बियो 15 दिन एबा 20 दिन बारोबाथाय बे जिबख्रिया थैयोब्ला बेखौ गहोबाबो बियो फिसा ओंखारनाय नङा बेनिखायनो जोङो बेसेबां हागौ थाब जोङो 15 दिननि सिगाङाव जोङो दाउदैखौ गहोनो नाजानांगोन नङाब्ला जोङो 15 दिन 20 दिननि बारोबा दाउदैया गाज्रि जागोन बियो फिसा ओंखारनाय नङा गला जागोन दा बिसोर गासिबो फारि फारि बेबायदि टेम्पारेचार कन्ट्रलारनि हेफाजाबैनो दाउदैखौ गहोनाय दा बेबायदि खालामोब्ला जोङो दाउदैखौ गोबां मोनसे टेम्पारेचार कन्ट्रलारजों 100थानि बारा जोङो दाउदै होनो हायो दाउदै दोननो हायो दा बेनिखायनो नोंथांमोनहाबो भिडिअखौ नायनानै सोलोंदो गावगावनि न'आव बानायनो सोलोंदो जोबोद गोरलै आदब बियो दा बेबायदि टेम्पारेचार कन्ट्रलारखौ एबा फांखाखौ नोंसोरनो नांगौ जायोब्ला एबा नांगौब्ला आं बेखौ बिनि लिंकखौ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना थांनानै बेखौ अनलाइन अर्डार खालामनो हागोन आरो बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बोरै कानेक्सन खालामो बोरै जोङो पिक जइन खालामो बेखौ नोंसोरो बे भिडिअखौ नायनो सोलोंनो हागोन दा बेखिनियासै भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर बुजिनो आद्रा थादोंब्ला बेखौ कमेन्ट हरनानै सोंहरनो हागोन आरो नोंथांमोनहा बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव लोगोसे आंनि थमास ब्रह्म इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ हगारना बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय एसेनोसै गोजोन्थों